आंखौ फाहामग्रा आङो रैखा होग्रा आङो एसेब्लाबो मदद होग्रा होननानै इसोरनाव भरसा खालामनानै थादोंमोन आं दिनै सारजिसयाखौ रोजा रोजा हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों। जिसया समफ्रामारिया आरोबाव बावनो हायै गेदेर हाबा मावबावदों। चिरां जिल्ला बामुनगावनि रुपाथि बसुमतारी 20 बोसोर बैसोनि सासे गथ' गोनां आइजोआ किडनि बिखा बुनाय आथिं बुनायजों थैनायनि लामासिम थांबायमोन। मुंख'नो गोनांदि जिसया समफ्रामारि बिथाङा जेब्लानो हायो अब्लानो गैजायैफोरनो अनसुंथाइ होबायो। जाहोना फारसेथिं नखरावबो रां रुफा गैयैखाय सैसोना थानांबायमोन। नाथाय जिसया समफ्रामारिया 1,09,000 बारा रां खरसा खालामनानै सिलिगुरियाव लांना दा गोख्रों देहा खालामफिनना होबाय। बेखौ लानानै रायजो राजाफोराबो गोबां बिथांखौ साबायखर होदों। आंना रुपाथि बसुमतारी। मा बेमार जादों? आङो आथिं आखाइ बुनायजों ओमफ्राय किडनि एसे प्रब्लेम जानानै दंमोन। डेमेज जाबायमोन। बेसे गोबाव जाखोमोन लोमजानायालाय? मास मोनब्रै जाबाय। अबे जायगायाव नोंखौ देखायनाय जायामोन हस्पिटालाव? आंखौ फार्स्टआवहाय काजलगावआव लांग्रोदों, ओमफ्रायो काजलगावनिजों जाथारैखाय बेवहाय थुक्राझाराव लांदों। सन'ग्राफि बानायदोंमोन, उदैयावबो जेबो कमप्लेन मोनाखै। ओमफ्राय आरो दैल' जमा जादों होनदोंमोन आरो। ओमफ्राय दानिया फैफिननानैहाय आरो खनसे सन'ग्राफि एक्सरे खालामबाय, हाथना बुजोब्बायमोन गिदिरनो। ओमफ्राय हांखोनो मोनलामोन आरो आं उदैया देरसैमोन। बुजोब्बायमोन, अबस्था गैलामोन। थैनायनि लामायाव थांबायमोन आं। बे समाव 50,000 बारदोंदां। 50,000 जेबो मोजां जायाखै। ओमफ्राय नोंखौ दा सोर फाहामथाय होदों? नों दा जि मोजां जाबाय। आंखौ दा इसोरनि अननायजों आं आरज खालामनानै थाबाय थादोंमोन आरो आंखौ फाहामग्रा आङो रैखा होग्रा आङो एसेब्लाबो मदद होग्रा होननानै इसोरनाव भरसा खालामनानै थादोंमोन आं दिनै सारजिसयाखौ रोजा रोजा हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों। अबाव ट्रिटमेन्ट लाहैदों? सिलिगुरियाव। मा रिपर्ट मोनदों दा किडनियावहाय माबा बाइक्स खालामदों। ओमफ्राय दा रिपर्टखौ मोनथ'वाखै। माबायदि मोनदों दा देहाखौलाय? दा देहाखौ जेबो मोनाखिसै आं। थैया गैलामोन नालाय, खर'आ थिखोनो हालामोन। थैनायनि अबस्थायाव थांबायमोन, खर'आ गिदिंजोब्बायमोन, थिखोनो हालामोन। जालाबो गोबासैमोन। आं मोजांखौ मोनबाय। ओमफ्राय दा आथिंआ एसे दंबावो आरो। डक्टरा दा 22 ना 24आव चेकआपआव थांफिननांगौ आरो। दाथ' जेबो मोनाखै आं। चेकआपआव थांफिनो गैयालाबो 30,000 नांबावगौ। दा जों मारै थांबावगोन आरो बेखौ सिन्था खालामनानै एसे मदद नांगौ। औ। ओमफ्राय जिसया समफ्रामारि बिथाङा बेसेबां बायदि नोंथांनो होनानै जोङो आंखौ अननानै फार्स्टआवनो बियो जोंनिथ' हनै दाखालि सारअन्थाइजों न'आ गब्लंलांजोबदों, उन्दुनोबो मोना जों ओंखाम संग्रायावसो उन्दुदों। आंनि देहा हायिखौ लानानैनो फिसा गोरलै दं जोंहा अन्थाव बाथाव, बेखौ लानानै बेखौ बिमायंबो लाबाय, आंथ' हाया लानो। ओमफ्राय जों दा ओंखाम संग्रायाव उन्दुनानै आंनि ट्रिटमेन्टखौ जादोंमोन आरो। ओमफ्राय सारजिसयाखौहाय बियो प्लास्टिक राननानै होफैदों जोङोहाय अननानैहाय। जोंहा उन्दुनोबो जायगा गैथारलामोन। बेसेबांसो रां अनसुंथाइ होदों? जोङो गैयालाबो फार्स्टआव नुलांनानै आङो 4,000 होलांग्रोदों बियो। ओमफ्राय बेनि उनावहाय जोंना बोराया खोन्थाहरबाय, गावबा खोन्थाहरनो थिननायखाय ओमफ्राय 5,000 हरबावबाय बियो खोन्थानायजों लोगो लोगो। ओमफ्राय आरो जाथारला, बिनिफ्रायबो लाबोफिनबाय न'आव। हाला, थैनायसैमोन आं। ओमफ्राय दानि सिलिगुरियाव लांबाय। ओमफ्राय जोंहाथ' रांनि अभाबना गैया न'खराव। ओमफ्राय बियो फन हरफिनबाय। फन हरनानै खोन्थानाय लोगो लोगो जोंनि सारा अननानै जोङो फैसा हरबाय 50,000, बेजों लांग्रोदो, बेजों जायालाबो आङो खबर हरफिन होननानैहाय। ओमफ्राय
जाथाराखिसै फैसाबो गैला 50,000आबो जोबजोब्बाय ओमफ्राय बियो आरोबाव 50,000 हरबावबाय दा 1.5 लाख 1 लाख हरनाय जाबाय आरो 1 लाखनि बारा थांबाय गिबियाव आङो बे चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आं हाजासे धन्यबाद होग्रोनाय थाबाय नैथियाव जि दिनै बे प्रग्रामाव आङो मिडियानि गेजेरजों बेखौनो आं फोरमायनो नागिरदों जे सोरबा बायदि मानसिया मिथिया जानो हागौ बा मिथियाखै जानो हागौ बा मिडियानि गेजेरजों मिथिगोन आरो आंखौ माखासे लोगो लानाय बेफोरनि थाखाय आं बे खामानिखौ मावनाय जादों मानो होनना बुङोबा दाख्लै जेब्लानाखि आङो जोंनि दुखिया जाय मानसिफ्रा गैयि मानसि बा बिसोरखौ आङो न'खर थांनानै आं माने प्लास्टिक रानना हैदोंमोन बे प्लास्टिक रानना हैनाय समाव आङो मोनसे जाय न'खर बे दांसिबारि गामियाव फैनायाव बे प्लास्टिकखौ होनो फैनायाव आङो सासे बेमारिखौ आं लोगो मोनफैनाय जादों बे बेमारिया जाहैबाय गोबां डक्टर हस्पिटालाव लांबाय बेस्रा खुनु हामनाय मोनाखै हामनो रोङाखै आरो आंजों फैनाय लोगो आंनो खोन्थादों बेमारा मा जादों आरो बेमार जानायाव बेसेबां थाखा खारखो माब्रै जाखो बेखौ खोन्थाजोब्बाय बिराद दुखु नांदों आं दुखु नांखां बिदिनो खोन्थानायनि गेजेरजों आं बुंबाय जायखुनु हक नोंसोरो डक्टराव लांबावदो खनसे लांखांनायनि उनाव आङो रिपर्टखौ लाबो आं हानायखिनिखौ आं सहाय खालामगोन आरो जेब्लानाखि रिपर्टखौ लाबोयो बे समाव माने मानसिया थैनाय बायदि बिदिनो आइखां बायखां जाबायमोन अबस्था गैयै ओरैबायदि माने दान्दिसेबो दलद जायगायाव थाथेरनो हायि बायदि बे समाव आंनो जेब्लानाखि आंनि न'आव थांनानै जाय बिनि हासबेन्ड फिसाय बियो थांनानै आंजों रायलायहैदों बे समाव रायलायहैनायाव आं बुंबाय नोंसोरो सिलिगुरियाव लानानै थांदो सिलिगुरियाव लाङोब्ला खिजा मोजांबो जानानै फैनो हागौ बिस्रा खावलायबायदोंनो आङो दिनै सासे 1 बोसोरनि गथ'खौ नागारनानै आं बोरै जिउ गारनानै थांनो आंनि गथ'खौ आं बोरै नागारनानै थांनो होननानै गाबनानै बुंनायाव माने आं आंनो खोन्थाहैनायाव आं बिराद दुखु नांदों बेवहाय आं डाइरेक्ट सिलिगुरियाव थिनहरबाय सिलिगुरियाव मथा मथि 1 लाखनि गोजौआव आं माबा खालामनाय जादों आरो बिदिनो सिलिगुरियाव थांनानै दा मानसिया मोजां जाबोबाय बिनि थाखायनो आंखौ लेंहरनायलाय दिनै बेबायदिनो मिडियानि गेजेरजों आङो जाहाथे सोरबाफोर माबा मोनसे बिपदफोर जायोब्ला जाहाथे बिथांमोनाबो आंखौ बेफोरबायदिनो आं जाहाथे सोरखौबा हेल्प खालामनो हायो आं हानायखिनिखौ आं हेल्प खालामगोन आङो खुब हामबाय होनदों मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जि रुपाथि बसुमतारिया थैनाय अबस्थायाव थांबायमोन जोङो बयबो मेगनजों नुदों बेनिखायनो बे अबस्थानिफ्राय बासायनांगौआथ' बे इसोरनि सायावसै होननानै जोङो सानबायमोन नाथाय बे समावनो दिनै जोंनि जिसुया सारा बे तेरपाल रानफैनाय समाव नुसननानै बियो अनखांनानै बियो बे गासैबो अनसुंथाइखौहाय बियो गावनि गोसो गुदुंजोंनो बियो होदों अननायजों बियो माबा मोनसे सम्पति आदाय बिदों बे नङा आरो लुबैदों बे नङा बियो गावनि गोसो खुसियैनो बियो होदों आरो बियो सोरखौबा अपमान होनो सोरखौबा माबा लाजि फोनांनो बियो होदों बे नङा बियो गावनि गोसो खुसिजोंनो बे दुखिया न'खरखौहाय नायनानैहाय बियो होलांदों बेनिखायनो जोंहा रंजानाय दङ गामि थरफनिबो आरो बेक्तिगत भाबैबो आंहा सिगांनो जिसुया सारखौहाय आङो धन्यबाद होखादों आङो बेबायदि खुनु जिबन नुफेराखैमोन नाथाय नोङो थैनायनिफ्राय नोङो रुपाथिखौ बासायबाय बे अरायदिननि थाखाय नोंनि जिबनाव जोंनाया थाबाय थागोन होननानैहाय आङो बिथांखौहाय बुंदों बेनो सासे खुला खुलि जाम्बा सियान बियो खुनु बासिया खुनु धोरोम बेलाव बासिया बेनिखायनो बिथांखौहाय जोङो जेब्लायबो बयबो मोजां मोनो आरो जोङो उननि समावबो जोङो बिथांखौहाय बावनाय नङा